बे नांगोलनि सावगारियानो दिल्ली सरकारखौ माखासे खामानि मावनो बायध'था खालामहोदों। गुवाहाटी सरकारखौ बे नांगोलनि सिम्बलानो बिटिसिखौ खामानि मावनो बायध'था खालामहोदों। नाथाय बे नांगोलनि सिम्बला नायनानै फिसा जानो हागौ, आरो दिल्ली सरकारखौ सोमावदों, गुवाहाटी सरकारखौ सोमावदों, बे नांगोलानो सोमावदों। जों बेखौ सनमान होनांगोन आरो। गारबोनाय MCLA इलेक्शनावहाय नांगोलखौहाय खानानै बुद्रुबायनाय जादोंमोन। नोंथाङा बिनि सायाव मा सानो? नांगोलनि सिम्बला दिल्ली सरकारखौ, गुवाहाटी सरकारखौ सोमावग्लुंदों। बर' हारिनि जौगानांगौ खामानिखौ गेदेरमा दैदेनगिरिफोरनि नाजानायाव नांगोलनि सिम्बला सोरबा हाग्रामा महिलारि बानायनाय नङा। जोंनि बर' हारिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बिलटिनि एफर्टआव नांगोलनि सिम्बलखौ होनानै दिल्ली सरकारनिफ्राय, गुवाहाटी सरकारनिफ्राय बिटिसिनि जौगानांगौखौ जौगाहोदों। दिनैनि दिनावहाय UPPLआ देरहायोब्ला नोंथाङा मा सानो? UPPLआ देरहायोबा जाय प्रमद बर'नि गोहो खुंथायाव थानाय गासैबो गेदेरमा दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरनो, BPFनि सापर्टार रायजो राजाफोरनो मा हरो, अमा हरो, बोरमा हरो, बिथांमोना फेर फाथिनायनिफ्राय, गावजों गाव होसोलायनायनिफ्राय माखासे जानाय लोंनाय प्रेजेन्ट हरोबा मोजां जायो आरो। दिनैनि दिनावहाय काम्पा बरगयारि देरहायोब्ला नोंथाङा मा सानो? काम्पा बरगयारि देरहायोबा आंनिफ्राय बेक्तिगत आङो जायफोर आं माने थोजासे हरनो हानाय नङा, आंनिफ्राय आं पार्सनेलि दाउला खासि आङो 1000 लायो, 2000 लायो, 1500 लायो, आङो बायनानै हरगोन। आरो काम्पा बरगयारिया जायफोर जयन्त बसुमतारीखौ सापर्ट होगिरिफ्रा जुदि जेनेबा काम्पा बरगयारिया बोरमा जायो, अमा जायो, दाउ जायो, बिथांमोननो हरनांगौ आरो। खुलुमबाय रायजोफोर, फिन खनसेबाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ एकदमबारे आलादा रोखोमै जागोन। माने जोंनियाथ' बिसायख'थिनि फिथाइया मोननो थांगासिनो दङ। गाबोन अखा नायोब्लानो जोङो बिनि माने काउन्टिं रिपर्टफोरखौ जोङो टिभिफोराव नुनो थांगासिनो दङ। दा बिनि सिगां ओरै सिगाङावनो दङ आदा बिराजा। बिथांजोंहाय बिथांनि चेनेलावनो माखासे बाथ्राखौ आङो बिथांनियाव सोंथि खालामनो सानबाय आरो। दा आदाया गाबोननि बिसायख'थियाव एक्जेक्टलि जोंनि BTC हिसाबै बा जोंनि बर' काउन्सिल हिसाबैहाय मोननै पलिटिक्स पार्टि दङ। ओमफ्राय बेराफारसेथिं आंनि नोजोरनिफ्राय जुदि साननानै नायोब्ला नोंथाङा बांसिनै बांसिन BPFखौ सापर्ट खालामनानै दङ। दा नोंथाङा BPFआ देरहायोब्ला नोंथाङा बे गुवाहाटीनि सेंग्राफोरनो मा पार्टि होगोन? दा गिबियावनो आं गेदेरमा रायजो राजाफोर खाथियाव आं फोरमायो, जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जाय गोहो खुंथायाव दं बिथांमोनखौ मोजां बुंबाय थायोबा बिथांमोना रायजोनि खामानि मावनायाव एसे माने मा होनो स्ल' जायो। दा जोंबो माखासे गारबोनाय समाव BPFनि खामानि मावनायखौ मोजांबो नुबोदों, गाज्रिबो नुबोदों। नाथाय जोङो जाय गोहो खुंथायाव दं बिथांमोनखौ जोङो मोजां मावदोंबाबो जों गाज्रि होननानै जों बांसिन बुङो। दा बेखौ सोरबाया माने पार्टि वाइज लांनो नागिरो। दा जियानो जाया मानो गाबोननि समाव आं बेखौनो खावलायगोन, काम्पा बरगयारिया देरहायोबा गुवाहाटीयाव थानाय XNDPनिफ्रायनो सोरबा सासेया अमा मानै होनायनि ओंखारदों। आं बिथांनि मुंखौ बुंथ'ला। आरो लोगोसे आंनिफ्राय काम्पा बरगयारिया देरहायोबा क'क्राझार समस्तियाव जायफोर UPPL बिथांमोननि सोरबाफोर दाउला खासि जानो लुगैदोंबा आंनिफ्राय दाउला खासि आं मासे बायना हरगोन आरो। आच्छा। दा गावजों गाव सोरबा जेनेबा सोरखौबा थांनानै बुनांगौ, सोरखौबा गारि गुरा लानानै सोरखौबा होसो हमनानै माबा मोनसे खालामनांगौ बेबायदि नङा। आरो लोगोसे आं खावलायो, बायसेन्सआव काम्पा बरगयारिया जेनेबा जयन्त बसुमतारीया देरहायोबा जायफोर UPPLखौ सापर्ट खालामग्रा बिथांमोना BPF सापर्टगिरिफोरनो बिथांमोना मा हरगोन बेफोरखौ दिनैनि समाव जों गावजों गाव काउन्टार होलायनो हायो। नाथाय गाबोन जों जेनेबा सोरखौबा आक्रमण खालामगोन, जों देरहायोबा सोरखौबा लाजि फोनांगोन, बेबायदिया मोजां नङा, मोजां लैखोन नङा। बेनि थाखायनो जोंनि बर' माहारिनि गेजेरावबो मोनसे कम्पिटिसन जालायनांगौ। आंनिबा काम्पा बरगयारिया देरहायोबा UPPL बिथांमोननो बा UPPLखौ मोजां मोनग्रा गेदेरमा रायजो राजाफोरनो मा जाहोगोन बेसो जानांगौ आरो चेलेन्जआ। औ, आरो लोगोसे जयन्त बसुमतारीया देरहायोबा UPPL पार्टिनिफ्राय BPF पार्टिनो मा जाहोहरगोन बेफोरबायदि जानांगौ आरो। नाथाय जों बांसिन नुयो गाबोननि समाव जों जेनेबा सोरखौबा जों माबा मोनसे खालामगोन नै बेबायदिबो जानानै दं खोमा। दा बेबायदि सानदोंबा बिनि जानगार थायोबा मोजां आरो। जोंनि बर' माहारिनि गेजेराव गावजों गाव थेर फाथिलायनाया मालाबा बर' हारिनि थाखाय मोजां लैखोन नङा। दा सिगांनि समावहाय ओरैबायदि कन्डिसन जादों, माने
बीटीसी इलेक्शनाव जेब्ला यूपीपीएलआ देरहादोंमोन माने जों जोनोमनिफ्रायनो सन्मान होनानै जाय बुस्थुआ जोंखौ फेदेरबोदों फोलावबोदों नांगोलजोंसो जों देरबोदों नालाय बेखौहाय माने गारिफोरावहाय खानानै बुद्रुदों दा बैफोरनि थासारिफोरा दिनैनि समाव जायोब्ला नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन नांगोलाथ' मोनसे पार्टीनि सिम्बल जानो हागौ किन्तु एक्जेक्टलि जों जे जाय कालचारजोंहाय जोङो देरबोदों जाय बुस्थुआ जोंखौ जाहोबोदों जाय बुस्थुआ लोखि बोखांना होबोदों नैबे बुस्थुखौ दे असनमान खालामबोदों नैबेनि सायाव नोंथाङा मा सानो बे लैखोनाथ' बहुत गाज्रि जेब्ला बिलटिनि एकर्डनि उनाव बर'फ्रा सुपार पलिटिकेल पावार नांगौ होननानै बर'नि राजनीतिक माने एकदम खुंथायखौ नांगौ होननानै बयबो हास्थायनानै दिल्ली सरकारनिफ्राय आसाम सरकारखौ बायद'था खालामहोदों दा बेबायदिखौ जेब्ला बर' हारिया राजखान्थि खुंथायखौ खुंनो मोननायनि उनाव गासैबो बर' हारिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रानो बीपीएफ पार्टीनि सिम्बलखौ बानायबाय सोरबा हाग्रामा महिलारि बानायनाय नङा सोरबा एक्स मिलिटिया बानायनाय नङा जोंनि बर' हारिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रानो बे सिम्बलखौ बानायनाय दा बे गेदेरमा सारमोनखौ लाजि फोनांनाय जादों आरो दा दिनैनि समाव जाय बर' हारिनि गेजेराव एक्स एनडिएफबि दिनैनि समाव जों बुंनांगोन एक्स आबसु बुंगोन ना मा बुंगोन फरायसा आफादनि गासैबो रायजो राजाफोरनि खौसे इउपिपिएल पार्टीनि ट्रेक्टरनि सिम्बलखौ जेरै सन्मान होनानै बर'नि गोहो खुंथायखौ जेरै माखासे खामानि मावनो थाखाय आसाम सरकारनि दिल्ली सरकारनि गोहो खुंथायजों जेरैबायदि माखासे राजखान्थि पावारजों जि बर'नि जौगानांगौ खामानिफोरखौ दिनैनि समाव सोरबा फरायसा आफादाबो जिरायनानै थायाखै सोरबा एक्स एनडिएफबिआबो जिरायनानै थायाखै सोरबा प्रमद बर'आबो जिरायनानै थायाखै इउपिपिएलनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा दिल्लीयावबो खावलायदों गुवाहाटी सरकारावबो खावलायदों बर'नि हमायसाफोरखौ बोरै जौगाहोनो हागोन दिनैनि समाव ट्रेक्टरनि सिम्बलखौ जुदि जोगारोबा सावनानै गारोबा बे बर' दैदेनगिरिफोरखौ लाजि फोनांनाय जागोन आरो थिग नांगोलनि सावगारिखौ सोरबाया अबेबा गारिजों बुद्रुदों अबेबा सावनानै गारदों बेबायदि लैखोना मालाबाबो मोजां नङा जायफोर बिलटिनि एकर्डनि उनाव जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा सावरायलायनानै बे नांगोलनि सिम्बलखौ बीपीएफ पार्टीया महर होदों दिनै जों बेखौ सन्मान होनांगौ बे नांगोलनि सावगारियानो दिल्ली सरकारखौ माखासे खामानि मावनो बायद'था खालामहोदों गुवाहाटी सरकारखौ बे नांगोलनि सिम्बलानो बीटीसीखौ खामानि मावनो बायद'था खालामहोदों नाथाय बे नांगोलनि सिम्बला नायनानै फिसा जानो हागौ आरो दिल्ली सरकारखौ सोमावदों गुवाहाटी सरकारखौ सोमावदों बे नांगोलानो सोमावदों जों बेखौ सन्मान होनांगोन आरो नोंथांमोना गोबां बाथ्राखौ खोनाबोनो मोनखाबाय दा नोंथांमोना गाबोननि फाइनाल रिपर्टखौ नेनानै थादो ओमफ्राय बे बाथ्राखौ आङो नोंथांमोननि गेजेराव खावलायहरनो सानो जे सिगांनि गारबोनाय समफोरावहाय जेरैबायदि नांगोलखौ बुद्रुनाय जादों माने असनमान खालामनाय जादों गारियाव खानानै बुद्रुबायनाय जादों बेयो अनलि बबेबा मोनसे पलिटिक्स पार्टिखौल' दुखु होनाय बा लाजि फोनांनाय जायाखै बियो माने बर' हारिनि माने देरबोनाय जायजों जोङो थांनानै थाबोनाय बेखौ गोबां असनमान खालामनाय जादों आरो जाय लोखि बोखांग्रा बेखौ एकदमबारे आनलाखि मोनसे पजिशनावहाय लाबोनाय बायदि जादों बेनिखायनो निश्चय साननायफ्राबो जाफुंबोआखिसै खोमा बेखौबो आं सानदों आरोखि दा रायजोफोर नोंथांमोना जेन' देरहाब्लाबो बै सिम्बलफोरखौ लानानै जेन' गाज्रि हाबायावहाय बाहाया आरो बुद्रुबाया बेखौनो आंनिफ्राय खावलायनाय थाबाय ओमफ्राय गाबोननि जे रिपर्ट बेखौथ' जायनो देरहायो आदा बिराजानिफ्राय नोंथांमोना मोजाङैनो खोनाबोखाबाय जोङो बेखौ मोननो हागोन आरोखि दा बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैनाय जादोंमोन नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला शेयार खालामना होयोब्लानो जाबाय थेंक इउ बर' हारि जिउ गोलाव जाथों